जोबोद मोजां मोनदों बेसेबा खस्थ'नि गेजेरजों जोङो सावथुनखौ शुटिं खालामनानै नै दिनैनि समाव जोङो मोगथां महर मोननायखायनो गोसो सिङाव लाखहायै गोजोननाय मोनदों आरो बे सावथुना अनसायनाय मोनगोना रोखा मानोना आं बुंनो थाङो रावबो बर' सुबुङा गावनि जाथिनिनो जालांनाय जाथायखौ मिथिनो लुबैया बे फैनाय नङा बयबो मिथिनो लुगैगोन बे मोनसे थांखिनो बे खेबावबो अनसायगोन होननानै आं सानो ओरैनोथ' नैबे सावथुननि स्ट'रि होननानै बुंजाया बे जालांनाय सोरबा जोहोलावजोनि जालांनाय गुबै जाथायसो नालाय बेहाय जोङो जाबायदि जालांनाय जाथायफोरा गोसोआव नांथाव गोसोखांथावना बेफोरबायदि जाथायफोरखौ जोङो खोब मोजाङै बिजिरनानै जोङो केमेराजों फकासाव लाबोदों मोजां टेकनिक बाहायनानै जोङो बिथांमोननि स्ट'रिखौ पाब्लिकफोरनि गेजेराव जोङो मोजां फकास खालामदों आरो नायनानै मोजां मोनगोन पार्ट 3 ओंखारनायनि आसा दङ जिहेतु मोनसे हारि दं नालाय बे हारिनि स्ट'रिया माब्लाबाबो जोबनानै थाङा जोंनि हारिया दाबो थांनानै दङ माने जोंनि स्ट'रिया थांनानै दंबाय दङ इयुनावबो ओंखारनायनि चान्स दङ